खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। कर'ना भाइरासनि नेमखान्थिनि गेजेरजों हादोरनाङै 75थि उदांस्रि सान फालिदों। प्रमद बर'आ क'क्राझाराव माहारियारि फिरफिला बिरहोदों। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन क'क्राझाराव 75थि भारतनि उदांस्रि सान फालिदों। प्रमद बर'आ क'क्राझार R&B देहा फाहामसालियाव बेरामिफोरनो जाग्रा आदार आरो फिथाइ सामथाइ रानदों। उदांस्रि सोमावसारग्रा दावहारुफोरनि पेन्सनखौ 36,000सिम बांहोबाय। 75थि उदांस्रि सानाव माहारियारि फिरफिलानि सोलाय बिरहोदों बिजेपिनि फिरफिला। उदांस्रि साननि सानसे सिगां कार्बि आंलंआव सा 27 KNLF कुकी थिउरियाफोरा पुलिसनि खाथियाव गावसोरखौनो गथायदों। हादोरारि राजालामायाव गारि मटर खारनायनि गोख्रैथिखौ 40 निफ्राय 60 किल'मिटारसिम खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिनि बिथोन। DNLA नि 36 घन्टा बन्द फोसावनायाव डिमा हासावआव हास्रि-हुस्रि थासारि। फस्लाबारियाव मोसौ टिका थुनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझाराव सासे सुबुङा फासि नांनानै गावखौनो फोथैनानै लादों। दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों आं जुलि बसुमतारी। दिनै भारतनि 75थि उदांस्रि सान। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि गेजेरजों हादरनाङै उदांस्रि सान फालिदों। 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाना गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै लालकिलायाव माहारियारि फिरफिला उरायहोदों। गोख्रों रैखाथिनि गेजेरजों दिल्लीयाव मिरुआरियै उदांस्रि सान फालिदों। मख'नो गोनांदि लालकिलायाव उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लादों जापानाव बावैसो जालांनाय टकिअ अलिम्पिकआव मेडेल आवथायनो हानाय भारतनि गेलेगिरिफोरा। आसामनि मुंदांखा बक्सार आरो टकिअ अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हायाबो गाहाय मन्थ्रिनि हांख्रायनाय बायदियै उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लादों। आसाम सोरखाराबो खानापारा भेटेरिनारि गेलेग्रा फोथाराव मिरुआरियै 75थि उदांस्रि सान फालिदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उदांस्रि सानाव गिबि मन्थ्रि महरै दिनै गिबि खेबनि थाखाय मोनथाम गाबनि फिरफिला उरायहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि सिगांनो गुवाहाटीनि श्रद्धांजलि पार्कआव थांनानै उदांस्रि सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावहैयो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि 75थि उदांस्रि सानखालिनो फिरफिलानि सिङाव थाना मोन 10 समायखिरा लानो थाखायबो गिबि मन्थ्रिया सानफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायो। बे समायखिराफोरा जादों आसामनि सानै महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो माधवदेवनि तिथियाव सोरखारि बन्द सान महरै फालियाबाला थानाय, जाहाथे रावबो गावबा गावनि बिमा बिफाखौ अल्डेज हम एबा वृद्धा आश्रमाव दोनहरा। मुखुमनि गेजेरावबो सोरखारनि मावफारिया आरो फालांगिरिफोरा बोसोराव 7 सान बिमा बिफाजों लोगोसे थायो। बेनि थाखाय सोरखारा बोसोराव 7 सान जर'खा सुटि होगोन। जायखिजाया समाजारि हाबानि सिगां आसामनि माहारियारि मेथाइ रोजाबनाय आरो जोबनायनि उनाव भारत हादरनि माहारियारि मेथाइ रोजाबनाय, प्लास्टिकनि पलिथिन बाहायनायखौ बन्द खालामनाय आरो हाथाराब्लाबो बाङाइ खालामनाय। बिमा बिफाया गावबा गावनि फिसाजोखौ 21 बोसोरनि सिगां जुलि हरि। सोरखारि मावफारियाफोरा हादर आरो रायजोनि सार्थआव सानसेयाव 1 घन्टा बांसिन सम खामानि मावनाय। ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानाय जायखिजाया जाथायखौनो पुलिसनो खौरां हरनाय। सुबुं लांखारनाय आरो ट्रेफिकिंजों लोब्बा थानाय जायखिजाया जाथायखौनो पुलिसनो खौरां हरनाय। सिगाङाव फरायना एंगारबोनाय फरायसालिनि जौगाखांनायनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनाय। बोसोरसेयाव खमथारब्लाबो मोनसे मोजां खामानि मावनाय बायदि गासै मोन 10 समायखिरा लानो थाखाय गिबि मन्थ्रिया दिनै खावलायदों। दिनै क'क्राझाराव माहारियारि फिरफिला बिरहोदों। क'क्राझार जिल्ला खुंथाया बानजायनाय 75थि उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लानानै प्रमद बर'आ दिनै माहारियारि फिरफिला बिरहोदों। क'क्राझार जिल्ला खुंथाया सिगां बोसोरफोरनि बायदि देग्लायबो क'क्राझार सोरखारनि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव भारत हादरनि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारिखौ कर'ना भाइरासनि नेम खान्थि आरो प्रट'कलखौ मानिनानै बानजायदों।
बे हाबाफारियावनो बाहागो लादों कक्राझार जिल्ला बेंगिरि एम.एन. दाहाल, एस.पि. टुब्रे प्रतीक विजय कुमार, पिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तानु पि. गडमारे, जायगानि एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा कक्राझाराव 75थि उदांस्रि सान फालिनायाव फिरफिला बिरहोनानै खौरांगिरिजों मोगा-मोगियाव उदांस्रि सोमावसारनायनि मुंख्लंफोर आरो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जिउमानिसिम खुलुमनाय बावहरनानै प्रमद बर'आ बुंदों दि भारत हादरा उदांस्रि मोनजेननाय समाव लामा सामानिफ्राय लाजेननानै सोलोंथाइ आरो गासैबो बिथिंफोरा गैयामोन। भारत हादरा गोबां जेंनायाव दंमोन, नाथाय दिनैनि समाव भारत हादरा गोबांथार जौगानाय फैबाय। बेजों लोगोसे बड'लेण्डआबो जौगानांगौ। बेनिखायनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गावनि सायाव सोनारनाय भारत दानो नाजानाय बायदिनो जों बयबो गावनि सायाव सोनारनाय बड'लेण्ड दानो नाजानांगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि गोदान बड'लेण्ड सोरखारा गोदान मोनसे थांखिजों ओनसोलखौ जौगाखां होनो थाखाय माखासे हाबाफारि लादों आरो बे मोनफ्रोम हाबाफारियाव रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब हास्थायदों होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। दिनै 15 आगस्ट 75थि भारतनि उदांस्रि सान। दिनै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कक्राझारआव भारतनि उदांस्रि सान फालिदों। बे उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै फिरफिला बिरहोजेननानै हाबाफारिखौ जुरिजेनो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ भारतनि बिफा महात्मा गान्धीखौ रायखांनायजों लोगोसे भारत हादरनि उदांस्रिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय बिर जोहोलाव मंगल पान्डे आरो 3300 मुंख्लंफोरनि जिउ बाउसोमलांनायनि खोथा बुंना मान बावो। फारसेथिं आसाम रायजोनि बिर जोहोलावफोर जेरै रतन कछारी, नेरुला कछारी, भगेश्वरी फुकन, कनकलता बरुवा आरो शम्भुधन मोननि मुंखौबो लानानै गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिदों। ओजोंहाय बाक्सा मुसलपुरनि बाथौफुरि स्टेडियामावबो 75थि 15 आगस्ट उदांस्रि सान फालिदों। बे हाबाफारियाव मुसलपुरनि जिल्ला बेंगिरि आयु गाग्रिया फिरफिला बिरहोयो। लोगोसे बे हाबाफारियाव बरमा बिधान सभानि एम.एल.ए. भबेन बर', बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, धनश्याम दासमोना बाहागो लायो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै 75थि उदांस्रि सानखौ लोब्बा लाना कक्राझार आर.एन.बि. देहा फाहामसालियाव दावबायहैदों। कक्राझाराव उदांस्रि सान फालिनाय हाबाफारिनि उनाव दिनै प्रमद बर'आ गावनि बिसि फिसाजों लोगोसे आर.एन.बि. देहा फाहामसालियाव दावबायनानै बेमारिफोरनो जाग्रा आदार आरो फिथाइ-सामथाइ राननानै होनायजों लोगोसे थासारिनि बागै खौरां लायो। बे हाबाफारियाव प्रमद बर'खौ मदद होदों जायगानि एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, कक्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो गोबां। भारत हादरनि 75थि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै उदांस्रि सोमावसारग्रा दावहारुफोरनो आसाम सोरखारा जर'खा अनथोब होदों। जायफोर उदांस्रि सोमावसारग्राफोरनि थाखाय भारत हादरा दिनै उदांस्रि मोननो हादों, बिसोरनि जायखिजाया जेंनाखौनो सुस्रांनो नाजादों हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा। बेनिखायनो 75थि उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाना उदांस्रि सोमावसारग्राफोरनि पेन्सनखौ आरोबाव बारायना होनो थाखाय गिबि मन्थ्रिया फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला आसाम सोरखारा भारत उदांस्रि सोमावसारग्राफोरनि पेन्सनखौ दानफायाव 23,000निफ्राय 36,000सिम बांहोबाय। बेनि अनगायैबो उदांस्रि सोमावसारग्राफोरा जिउ गोमानायनि उनाव रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होनाय जागोन होननानै दिनै गिबि मन्थ्रिया फोसावदों। दिनै हादर नाङै 75थि उदांस्रि सान फालिदों। नाथाय 75थि उदांस्रि सान फालिनायाव भारत हादरनि माहारियारि फिरफिलानि सोलाय बिरदों बिजेपिनि फिरफिला। बे जाथाया जादों जोंनि आसाम रायजोआवनो नारायणपुरनि धलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव उदांस्रि सान फालिनायाव दिनै माहारियारि फिरफिलानि सोलाय बिजेपिनि मददगिरिफोरा बिजेपिनि फिरफिला बिरहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला बिहपुरियानि एम.एल.ए. अमिय पुयानि दैदेननायाव बिजेपिनि गामि मण्डल जुब मर्चा आरो आसाम पुलिस थिसनथाइ फोरोंथाइ होनाय मिरुनि बानजायनायाव 75थि उदांस्रि सान फालिनायाव माहारियारि फिरफिलानि सोलाय बिजेपिनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों। मख'नो गोनांदि भारत हादरनि बे गोग्गाथाव सानाव बिजेपिआ बेबायदि हाबा मावनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। कार्बि आंलंनि सरदर दिपुआव सनिबारखालि KNLF एबा कुकी नेशनेल लिबारेशन फ्रन्ट थिउरिया बिग्रायारि हान्जानि गासै सा 27 केडारफोरा पुलिसनि आखायाव गावसोरखौनो गथायदों।
पुलिसनि DIG सैतराज हाजरिका आरो कार्बि आलं जिल्लानि SP पुष्पराज सिंह मोननि खाथियाव हानजानि आफादगिरि लांसेन आरो नेहाथारि फावफुमोनखौ लाफानानै सा 27 केडारफोरा गं 4 अट'मेटिक राइफल, गं 5 पिस्तल, गं 77.22 राइफल आरो माखासेया आखाइजों बानायनाय सिलाइ पुलिसनि आखायाव गथायदोंमोन। पुलिसआ KNLF नि गासैबो थिउरिया हानजाखौ गामसा गानहोनानै बरायदों आरो DIGP सैत्य नारायणआ गोजोननायजों आद्रा थानाय केडारफोरखौ गुबै लामायाव फैफिननांगौ होननानै खावलायदों। आथिखालाव गारि मटरनि बांद्राय गोख्रैयै खारनायनिफ्राय जानाय जाब्रबथायफोरखौ होबथानो आरो बाङाइ खालामनो थाखाय आसाम सोरखारनि हान्था मेला बिफाना हादोरारि राजा लामायाव गोख्रैथिखौ माखासे जायगायाव 40 किल'मिटार स्पिड करिडर हिसाबै सायख'नानै होनाय जादोंमोन। बे बिथिङाव हान्था मेला बिफाना स्पिड इन्टारसेप्टर भेहिकलनि जोहै बांद्राय गोख्रै खारनायखौ हमजानाय गारिया 2000 निफ्राय 4000 रांसिम जुरिमाना होनांगोन। नाथाय बे बिथिङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हान्था मेलानि बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिनो बिथोन होदों दि गिबियाव जुरिमाना लाग्रोआजासे हमजानाय गारिखौ वार्निं एबा थागिदाल होग्रोनांगौ। बेनि उनावसो जुरिमाना लानांगोन। लोगोसे बेनि अनगायैबो 40 किल'मिटारनि जायगायाव 60 किल'मिटार खालामनांगौ। मख'नो गोनांदि बे स्पिड इन्टारसेप्टर भेहिकलनि जोहै काजिरङा हाग्रामा करिडराव गोबां रां जुरिमानाबो फोनांखांबाय। दिमा हासाव हाजो सेरफाङाव सनिबारखालि फुंनि 5 रिंगानिफ्राय रबिबारनि बेलासि 5 रिंगासिम डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी एबा DNLA नि 36 घन्टा फोसावनायाव जोबोद हास्रि-हुस्रि थासारि सोमजिदों। हाफ्लं, माइबं, हारांगाजाव आरो लांथिंआव गंसेबो गारि मटर खाराखै आरो गंसेबो गला खेवाखै। जाहोनाव जायगानि रायजो-राजाया थांनाय फैनायाव जोबोद हेंथा फैदों। अदेबानि रेल सिबिथाया थानायलाय एसे रेहाय मोननो हादों। बर' बाजार स्टेट भेटेरिनारि डिस्पेन्सारिनि बानजायनायाव मैया सनिबारखालि बिजनी फस्लाबारि गामियाव मोसौ टिका थुनाय आरो ट्रिटमेन्ट केम्प बानजायनाय जायो। बे टिका थुनाय आरो ट्रिटमेन्ट केम्पआव मोसौफोरनाव जानाय HQ आरो BQ बेराम होबथानायनि थाखाय टिका थुनाय जायो। फुंनि 8 रिंगानिफ्रायनो जागायनाय बे हाबाफारियाव फस्लाबारि ओनसोलनि गासै 130 मा मोसौफोरखौ टिका थुनाय जादों। मोसौनाव टिका थुनायजों लोगोसे जायगानि रायजोफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेलबो बानजायो। फस्लाबारि गामिनि आफादगिरि आरो नेहाथारिनि सामलायनायाव बानजायनाय बे सांग्रांथियारि मेलाव बर' बाजारनि PO डक्टर MP शर्माया मोसौ जोथोन लानायनि सायाव बेसेन गोसा बानबुंथि लाखियो। सनिबारखालि क'क्राझार नोगोरनि शान्तिनगर ओनसोलनि थागिबि सासे सुबुङा गौरां दैमा जिंनि फांसे दंफाङाव फासि नांनानै गावखौनो फोथैनानै लादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे सुबुंनि मुङा बिश्वजित पाल। नखरनिफ्राय सोंनानै मिथिनाय बादिब्ला बिश्वजित पालआ गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंमोन। जि-जोमनि फालांगिरि मावोमोन होननानै मिथिहोदों। सनिबारखालि फुंनि समावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बिश्वजित पालआ। उननि समाव पुलिसआ पस्ट मर्टेमनि थाखाय गोथैखौ दैथायहरो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियान खनि सुलुं बायदियै गाबोन समबार 16 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।